बर' बाजार दख'ना आब'बाबो बाहागो लायो। बे मिटिंआव आङो मोसानांगौब्ला एसे माने मिटिंनि सानसे बा साननै सिगांफोराव आंखौ फनफोरजोंब्लाबो एसे खबर हरनायबा आङो रेडि जानानै थांखागौमोन ओरैनो ओइ थिंने हुगा हुबायबो नामा ए लांबाय गाइखेरा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि बुंखाय इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय आब'नि मिटिं आरोना दिनै बै जोंनि दै बारनायावहाय ओरैनोथ' बिथि सिद्दा बारलांबा जोङो थाबैनो सहैगौमोन ओमफ्राय दालांबो बानायथ'वाखैना देग्लाय बिनिखायनो जोङो ओरै लामाथिंजाय थांनो नागिरदों। ओमफ्राय दा आब'नि मिटिङाव थांनायावहाय जोंहा गारि हमदोंमोन नाथायबा गारिफोरखौनो मोनहास'वा जाहैबाय। ओमफ्राय दा जोंहानि गारिखौनो एसे थाव खरस होनानै जोङो लांनो नागिरदों आरोना आब'नि मानसिफोरा नै अनजिमोना माबायदि बायदि जायो मिटिङा ओरैनोथ' थांनाय बोसोराव जोंनि बर' बाजाराव जादोंमोन मोजाङानो जादोंमोन ओमफ्राय देग्लाय माबायदि जागोन मिन्थिया आरो आं थांनायजोंनो लोगोसे एसे ब्लग बानायलांबाय थानोसै आं ब्लग भिडिअ जायफोरा आं भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय गामि गंसेयावथ' मानसिफ्रा 15 जन 20 जनसो थांनो हाबा मोजां ओमफ्राय दा जों गामिया फिसाबो ओमफ्राय आरो मानसिफोराबो सोलाबलायासै बिनिखायनो जों गामिनिया 6 जन 7 जन इदिफोरल'सो जासिगोनदां गारियाबो जाखायाना ओमफ्राय थांबाय थानोसै आरो भिडिअबो जागायलांबाय थानोसै बानायलांबाय थानोसै फैदो होमबालाय फिसाया बेयाव सासे दिनै फार्स्ट टाइम जोंहानि गारियाव 8 जन नुहुरजोबस्रायाखै आङो नाहरब्रा माहाय सासे बाम जालायनाय नै दिनै फार्स्ट टाइम 8 जन बेसां माइरङा मोनफैबाय मिटिंआव मा मा लिरनालाय बिसोरसो निउ लिरना लाबानो जाबाय दा गोदानखौ निउ होबानो जाबाय दा मानसिफोरा 6 जन न 7 जन अ 7 जन ओमफ्राय माइरं दालि लाबोजोबदो समाजनि बेरेखा खामानि मावदों नामा बिनि सायावहाय रिपर्ट होनांगौ। लोगोसे दिनैनि बे गोथार बे थान्दै मेलनि गेजेरजोंनो जोङो जोंनि नेहाथारिनि मावबोनाय माखासे लिरबिदां फरायथिना होनाय लोगोसे अडिट होनाय लोगोसे गोजाम बिबानखौ सेमफायनानै गोदान बिबान दाफुंनाय आंनो थरायना दिपा दैमारि थुनलाइ नेहाथारि मावफारि नं 9 25 जुलाइ 2023 मंगलबार सानखालि बर' बाजार दख'ना आबसुनि बानजायनायाव बर' बाजार गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लानानै मोनसे सामार क्रसिं हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ दानसेनि उनाव फोजोबनाय सामार क्रसिं क्लज सेरवानि लायो। बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखायै बर' बाजार दख'ना आब'बाबो बाहागो लायो। बाहागो लागिरिफोर मुस्रिमा पन्जना नार्जारि थरायना गनायथि बसुमतारि जाहाथे गोदान बुदिया गोदान थांखि लानानै गोदानै मोजाङै मोजां बिबान जोङो बिबानगिरि मोननो हाथों आरो आं मोनसे खोथाखौ आं खावलायखायो जाहाथे जाय व्यक्तिखौ जोङो बिबान होगोन बिथाङा गोसो गोरबोजों गनायनानै जाहाथे हारिनि समाजनि खामानिखौ मावगोन आरो गोबानानै लागोन
थियाग खालामगोन गावखौनो गाव बावसोमगोन रावबो एमब्रानाय नङा रावबो खुद्रिनाय नङा आं बेखौ खावलायखानानै आङो नैबे आंनि 2 बोसोरारि जानाखि आं आफादगिरि दैदेननाय आंनि बिबान आं बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आङो जानो हाया मानोना आंहा हारसिंना जोंना मालिकआबो बेलेगाव थाबायो साहित्य सभायाव थाबायो आंबो थाबायो न'आव रावबो गैया हारसिङा हायाना हाया आं बेलेगखौ हो नोंथांमोनबो सायख'द सोरखौबा आं जानो हाथारनाय नङा दायो दङ लेङाइ आफादगिरिखौ सायख'हरनांगौ दायो आफादगिरि जाबाय दायो आं लायाखै आं जानो हाया दै लेङाइ आफादगिरि नांगौ जानायाव आङो जोंनिनो थाखानाय लेङाइ आफादगिरि मुस्रिमा निलि बर'खौ आङो दिनैनि बे मेलाव सायख'नाय जाबाय जोंहा 3 नांगौ दानिया लेङाइ आफादगिरि सासे नांबावगौ जोंहा दा लेङाइ आफादगिरिखौ नोंसोरनिफ्राय गामिनिफ्राय सोरखौबा सायख'ना हरनांगौ गोरों जोंहा दा लेङाइ आफादगिरि नांगौ जादों आं फरायबारि गामिनिफ्राय सम्फा ब्रह्म बे आब'खौ आङो लेङाइ आफादगिरि हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय सायख'नानै होनाय जाबाय आंनि फुल गायनायखौ आं गोसो गोथारै दै लुनानै होनाय जाबाय जोंहा मिटिंआ जोबाखै ओमफ्राय जोङो साहा लोंनो थांदों आरोना बेयावबो मोनलोंनायालाय ओमफ्राय नै जोंना सासे खामजाया बियो रायजोनि खामजाया बियो न'निल' खामजायो बिनिखायनो जोङो बेखौ साहा लोंहोनो लांनो नागिरदों आरो ओमफ्राय दा जोंहा खाम जालांगोन खानाय गावज्रु मेगन मोलेले जौ संनायखौ जालदाब गारथारदो बर'फोर जालदाब गारथारदो गोदो गोदायनि दिनाव रायजो जानायाव आबै आबौआ खाफाल बुलांबाय गोदो गोदायनि दिनाव रायजो जानायाव आबै आबौआ खाफाल बुलांबाय बर' बोराइजों बर' बुरैजों जौ संनायखौ गुबुन हारिया बुख्रुबना थांजोब्बाय बर'फोर बुख्रुबना थांजोब्बाय बर' बोराइजों बर' बुरैजों जौ संनायखौ गुबुन हारिया बुख्रुबना थांजोब्बाय बर'फोर बुख्रुबना थांजोब्बाय ओइ बर'नि फिसाफोर खानाय गावज्रु मेगन मोलेले जौ संनायखौ जालदाब गारथारदो बर'फोर जालदाब गारथारदो आइजो मोनसे आफादा गोबां खामानि खारफानो एबा मावनो हायाखैब्लाबो बै समाव जाय समाव नै आब' कमलाखौ दिनैसो गोबावनि उनावहाय लोगो मोनफिनलायबाय ओमफ्राय आंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव आब'खौ बरायनायजों लोगोसे आब'आ मा हायो फंनैसो बुंनांगौ आरो ना बर' बिमाफ्रा जेरैबायदि अनागार बिनागार खालामजादोंमोन बै समाव जेरैबायदि जोंहा जाय समाव जोंनि आलादा रायजो दाबिनाय बे समनिफ्रायनो जोनोम मोननाय समनिफ्राय गोबां खस्थ'नि गेजेरजों दिनैसिम मावबोयै दा आइजो अन्थाइ आफादा बेराफारसेथिं ओरैबायदि जोंनि मावगिरि बिथांमोना गोबाङानो साख्रियाला गोबाङानो अफिसार गोबाङानो दैदेनगिरि गोबाङानो फोरोंगुरु गोबाङानो बायदिसिना खामानियाव मुखुब थानायनि थाखाय गोबां किसु थाद' खामानि मावनो गोनां जादों दिनै आरो गाबोननि गेजेराव दा ओंखायनो थेवबो जोंहा जाय समनिफ्रायनो
मिटिंनिफ्राय न'आव मोनफैबाय ओमफ्रायो एसे मा होनगोन थान्दा बारा मोनथारदों आरो दिनै ओरैनोबाबो एसे गन्थं खोलाबनाय मोनसोदों आङो दा साननैसो बै माबाखौ मलमखौ लांखालायदोंमोन आरो बेखौ लाना होबासो स्रां मोनो ओमफ्राय दा मिटिङाव थांनानै मोजांखौनो मोनदों मोननायालाय ओमफ्राय मोनसे बुस्थुखौ आङो दा न'आव मोनफैनानै गोसोखांफिनबाय थादों आरोना मिटिङावहाय आंखौ आब'मोना बेनि मिटिं सामलायग्रा गिदिर आब'मोना मोसानो थिनदोंमोन नाथायबा आङो मोसानाय जायासै जाहोना जाहैबाय माबा आङो बेबायदि मिटिंफोराव माने हठात मोसाब्रबनो थिनबाथाय माखौ मोसागोन माखौ मागोन बिदि गोनो गोथो जासै आरो मोजां प्रेक्टिस खालामखानानै मोसायाबाथाय आंना बिदि हठात मोसानो थिननायफोराव जास्रायानो आरोना आथिंफोरानो माथिबा गानांगौ मारैबा मोसानांगौ जानला मानला जालाजोबो बिनिफ्रायनो आङो आब'मोना मोसानो थिनबाबो मोसानाय जायासै ओमफ्राय दा न'आव फैना गोसोखांफैदों आरो आं मोसास्रानायबाबो जागौमोन आंखौ गाज्रि मोनबाय दा आं ओरैबाय दा एसेबां बिसोरो आंनि भिडिअ नायबाय थायो मायो होननानै सानखांफैफिनदों आरो आङो उनावहाय बेयाव मिटिङाव बुंबाय थानायलाय आङो मोसानोसै होननाबो सानबायमोन नाथायबा टाइमफोराबो मिलायबायासै बिसोरो आंखौ जाय समाव मोसानो सानदोंमोन नाथायबा बै समाव आरो जोंबो गैया जाहैलायबाय जोंनिनो सासे लोगोखौ जोङो हटेलावहाय साहा लोंहोनो लांदोंमोन बेयावनो खाम होदों होनाया नाथायबा बियो खाम जाया नालाय बेनिखायनो जोङो बेखौ साहा लोंहोनो लाना थांनायावहाय बिसोरबो आंखौ नागिरदोंमोननो नाथायबा आंखौ लोगो मोनासै आरोना मोसानो नागिरदोंमोननो उनाव खोनाफिनबाय आङो ओमफ्राय आं सानबाय थाफ्लांबाय आरो मोसानायबानो जागौमोन आङो फुराना सिगां मोसाखानायफोरखौनो मोसानायबा जागौमोन होननानै सानबाय थाबाय आरो न'आव फैनानै गोसोखांफ्लांबाय थादों ओमफ्रायो बे मिटिङाव आङो मोसानांगौब्ला एसे माने मिटिंनि सानसे बा साननै सिगांफोराव आंखौ फनफोरजोंब्लाबो एसे खबर हरनायबा आङो रेडि जानानै थांखागौमोन ओरैनोबाबो आं मोसानो मोजां मोनखासै नालाय मोसागौमोन आरोना आङो बुंनाय लोगो लोगो बिदि बुंहरनाय मोनबा नाथायबा आब'मोनाबो आंखौ बेफोरबायदि खबर हराखै नालाय बेनिखायनो आंबो एसे गोनो गोथो जानानै लिंनायावहाय मोसाया होननानै बुंनाय बायदि जाहैबाय आरोना उनाव आंनो गोसोखांफिनबाय थाबाय आं मोसानांगौमोन ओरैनोबाबो आं इसेबां मोसायो आरो इसोरो आंनि भिडिअ नायो मायो मोसाजानो लुगैदोंमोन बिदि होननानै सानफ्लांबाय थाबाय माथो खालामनो आरोना मिलायासैबा न' लोगोफोर ओमफ्रायो बे मिटिङाव थांनानै आंहा मोनसे बिबानबो मोनबोदों लोगोफोर बिबाना जाहैबाय माबा हारिमुनि लेङाइ नेहाथारि मोनदांहाय हगारलायलाङो लेङाइ नेहाथारि ओमफ्राय गाहाय नेहाथारिया जाहैबाय नोंथांमोना बयबो सिनायगोन गुवाहाटि सारियालिनि सिंगार आब' कमला बियो गाहाय नेहाथारि आरोना ओरैनोबाबो बियो सिगाङाव बे बिबानावनो दंखायोमोन ओमफ्राय दाबो बे बिबानखौनो मोनफिनदों ओमफ्राय आंखौ लेङायाव होना होदों आरो जेबो नङा आं मोजांसो मोनदों ओमफ्रायो माखौथो रायज्लायबाय थाबावनो आरोना मिटिङाव थांनानै मेंबायबो उन्दुनोबो ओंखारबाय देहाफोराबो बारा थिग नङा एसे गगा जादों ओमफ्राय रेस्ट लानोसै आङो ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै जायफोरा दिनै भिडिअखौ जोबजासे नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन दे बिदिब्ला एसेनोसै बाय बाय गुड नाइट गुदुं जि जोमनानै उन्दुनोसै आंहा एकदम मस्त उन्दुनोसै ओरैनोबाबो उन्दुनो ओंखारखाबाय नालाय